ओमफ्राय जोंना आलासिया सफैथारबाय फाइनालि हिराज फंबाय हाय लोगोफोर गुड इभिनिं नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थाबाय दिनै आङो मोनसे स्पेशल भिडिअ शुट लानो आखायाव लादों नोंथांमोना अननानै बयबो नायबानो जाबाय ओमफ्राय नायलांबाय थादो नामा होनो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नाय आलासि सफैना दंफैयो माने जोंहानाव स' भिडिअखौ जागायजेननोसै सिस मनि बसुमतारी हेलो आंनि बेवाइदेरसोनि फिसाजो आंनि मादै जायो बियो दादि एके नुयोना एसे एके नुयोना मोखां गिदिर गिदिर एके नुयो मति मति ना नै बिथां हिराज फंबाय बयबो सिनायखायो जोंनि कालचारनि मानसिफोराबो ओमफ्राय हिराज फंबायजों एसे डान्सनि प्रेक्टिस खालामगासिनो नैबे बिथां मनि बसुमतारी मा होनो बिथाङाबो माने एलबामफोर शुट खालामलांबाय थागोन स' एसे प्रेक्टिस खालामदों लकडाउननि गेजेरावनो टाइमफोराबो दं एभेलेबलखाय नोंथांमोना नायबाय थादो ओमफ्राय जोङो दायो थाइजौ खाजिबो जागोन एसे डान्सनिबो प्रेक्टिसनि सिगां जों बिराद बायदिसिना जायो दे जासुलि गोजाथ' आरो डान्स प्रेक्टिसनि सिगां थाइजौ खाजि जानाय देखायनोसै ओमफ्राय डान्सखौबो एसे देखायनोसै ना इन्टारेस्टिं जागोन बिराद बानलु गोसा खागोन माने जानो लुगैलायनाय नोंथांमोना नायबाय था बयबो थावलाय गोजा गोजा जालायनाय जानोसै नामा लेखानायखौ डाइरेक्ट गेबलांसै नामा ना सुबावगोन दा बियो मोनाखै खिन्थु थाइजौआ सान्दुं गोसा जादों सान्दुं माने आंनिया खाबायना इयावनो लिरनानै गारदों आबो बिदिखौ नामा थुआव बेजियानो जायाखै राजा नों जागोन खायगा बाबु खाएगा तो आज ठीक से खाएगा आबो मानो मोसाया दिनै आं थाइजौखौ लिबगासिनो आब'आ फैया आब'खौ लानाङालै ओमफ्राय आंबो लेमगासिनो दा बरिया हेल्पार ओइ नै जोंहा मनियाबो लिबबाय थादों जानोबा फै हिराज फंबाया माला मोनजागोन ब्रा नानसे नेबाय थादों बिराद गरम जाबाय दिनै मालायफ्रा थाइजौ खाजिखौ जाखांजोब्बायना जोंहा दिनैसो कर'नाखौ गिनानै थाबजायाखै नायलाय मस्ला दैनोसै जोंहा लेथ्रा सिनि प्लेट फिसा फिसा दंबालाय बोलाय गेलेफ्रामनायसोमोन गोदो ओंखायनो एसे गुदुर जालाय ओइ बिराद गोथाव नुबायलै थाइजौआ गोदै जागोन बायदि मोनदों देन्जार गोखैसो ने ओमफ्राय गोखैयासो मोजांलै दा गरमाव गोमोनाव गोदै आयो मोजां Oh, ini sasia. Dia berada hai hendak mari ni blog awak. Hai. Ayo Zim. Kau gak zagrana seperti baudang. Zem, dah bawa. Gotaw. Sungkri नांबावगौ मोनसे मोजां होदेरनानै जानो मानो बेस्रा थाइजौनि ना मोनिनि एसे बारल' गाल मोनिनि मसाला गासिनो खुरै लानानै नेखाबाय गासिनो माला मोनजागोन था वाव नै देखांबाय आंहा खुदिया गगासिनो ओमफ्राय साबिना सिरि खुदिया खुदिया बानलु जाया नालाय मा खुदिया गमा मार sebenarnya bukannya mama माबा डेक्सआव हायो पेन्सिल गनाय गोरै हानहरनो नागिरनाया संख्रि होखानाय दा संख्रि होबाय आंहाबो एसे खुदिया गहां गहां जादों नायनो हाला नायखो लगायनांगौमोन माथो लगायनोसै
sih. Bisa bantu tangan nanti. Mama bantu kan ya. Bisa pakai bahaya. Aku juga boleh lihat. Jadi. Bisa jadi. Kan lu kum jangan. Rồi, mưa bập nè. Tapi baik. Neng này. Ang dàn pin hả là Nồi rồi. mana gua mana gua? Baru video mana gua? Mana gua? Usaha này xin nè cái. Wih lah, tidak sendung kayak. Ui, kan pun. Tension. Ayo ang khul Deh, bilang. sadar. Orang ang dàn này thật rồi. Apa sih? Jagut kok Pak. Rasa dana. Apa bukan ang dah. Ang salah ini Nah, kalau sana kalau Ada sih. sungkam sakang deh. Ya apa? Start kalamai nih, Jiha. Thaijow khaji ya. Kailaran dah baik. Blog suruh buka kan. कैसी हो रही है? अच्छी हो रही है. बहुत टेस्टी है ना? खट्टा है कि मीठा? खट्टा मीठा. दोनों भी. दोनों भी? खट्टा मीठा. करवा नहीं है क्या? Jangan Aku janji. Good nih. Maju dong. Bara buku aja buat sih. Itu kan ya? Bursa video dia jangan sih. Dạy video con này đường dán lưu cái đường báo. Không đâu. Bulu na halang. जोंनि बे थाइजौ जानायखौ लोगोफोरा नायनानै मोजां मोनोबा मादैनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो. Zadoं. Oh, जादोंना जायाखै? Deh Moni मेथाइखौ ना होदोलै. Ini kan ada sekarang sudah angin blog nih dalek. Mama jam dari di berkan media. Ang gaw mo sa bilang niya, ako bilang niya. Sino? Jadi dia.